दारिलै हनै बारा हनै हाय खुलुमबाय गिबियावनो आंनि चेनेलाव बयखौबो बरायनानै लाग्रोनाय जाबाय। दिनै आं आलासि लिंहरदों लोगो आंना हनै सफैबायानो। दा आं मा खालामो नोंथांमोननो देखायनोसै जानाय लोंनाय बिदिनो लोगोजों एसे इन्टारेस्ट खालामनोसै आरो माबायदि रिएक्सन जायो बिदिब्ला नोंथांमोना नङा लाबा मालाय इसिनिग्राव लायो मालाय इफोराव लायो एसे गुसुं लायोना दारि गोनांबाबो जेनेबा बिना नैबे लानायखौनो असदा नुद्रायो आरोना ओंखायनो आङो हरावसो सिनखुमागौमोन उन्दुनायाव दा बिथाङा सिननो हायानो रायजानो गियो। दारिलै हनै बारा हनै दाननो होजोबबाय जाबाय दा सिनाबा सिनजायाबा थाथोंसै बांगाल दारि सिननो नागिरनायनि सिखा खंखायसो देखायबाय नै हौवाखौ दे सिखा खंखायजों दानजागोन माबा नांला सिननांला जाबाय फैदोहाय जाबाय सिनजानांला सिखा खंखायजों दाननो नागिरदों। ये रहा नहीं जाता तड़प ही ऐसी है ना mati sampai tak teling lagi aja lagi baik distamel betul हरावसो सिनखुमाना दोननांगौ जाबाय दे जाबाय सिनथारमारनोसै होनबा सिनथारमारगोन ना मारा नोंलाय थांखुमायदि खननानै जानो नागिरदों बियो गोलैनायखौ dari salat dari kenapa apa pilih tanggal pilih थांदो नांलालै आंनो थागोन आं बेयावनो दारिखौल' सिन आयौ दारिखौल' सिन गैया नांगौबा दारिखौनो सिमाबायला खारनांगौ